हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि सानसुमा नार्जारी ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जाबाय। दिनै आङो मोनसे जायगायाव दङ। आङो जा नोंथांमोननि सिगाङाव माने बै समावहाय जे गोबां प्रेंक कल खालामोमोन ना, माने सिख्लाफोरजों फेसबुकनि सिख्लाफोरजों गोबां प्रेंक कल खालामोमोन, माने इन्टारेस्ट माने रिल बायदि जायोमोन आरो नोंथांमोनाबो गोबां दुखु मोनोमोन, माने नंगौ बायदि जायो आरो खिन्थु गोसोथोनाय बायदि नोंथायगौ बायदि रिल लाइफ बायदि खालामथारदोंमोन आरो आं खिन्थु माने बे गासिबो फेकसोमोन। माने आङो नंगौ बायदि खालामनो हायो, माने गाबफ्लालायनाय माबालायनायाबो बे गासिबो नंखायजोबसो। ओमफ्राय दा आं बे बिफांखौ खोन्थानो नागिरदों आरो ना, दा नोंथांमोना नायदो। बिफाङा बेनोमोन लोगोफोर, नै आं प्रेंक कल खालामग्राया बरिया मोजां आरो ना। माने आं उन्दै समनिफ्रायनो बाव गाखोनानै उन्दै समनिफ्रायनो माने गोबां मेथाइ बायदिसिना खनलाबायोमोन आरो गोदाव सोराव। ओमफ्राय बैयाव मेन हाइरड दं आरो ना, बैयावहाय फिस दङ बैयाव। नै गोदो उन्दैयावहाय माने आं जेब्ला क्लास एलपिआव हाबोमोन, बाव थाखनिबो जिरायनानै आं माने सिख्लाफोरखौ एदाव हरोमोन आरोखि ना। आङो माने बिराद साहस दंमोन, गोबां एदाव हरलाबायोमोन नालाय, माने आंखौथ' मिथिजोबखायो माने एसे एनै माने साहस गोरों होनना मिथिखायो आरोखि। बावनो आं प्रेंक कल खालामोमोन। नै मबाइलखौ नैबाव दोनोमोन नै लोगोफोर गाजोला नै, ओमफ्राय आं आराम प्रेंक कल खालामलायोमोन आरोखि बावनो। ओमफ्राय माने नै दालायफ्रा दानस्रांजोब्बाय, नै माने हाब बिगुमाया दानस्रायबाय। माने आंबो बिराद दुखु मोनदों दानस्रांनानै। माने आङो प्रेंक कलखौबो खालामनो हानाय जायासै लोगोफोर, मानो होनबा मबाइलानो गैया आंना, मबाइलनि बिराद प्रब्लेम। बेनि थाखायनो आङो प्रेंक कल खालामनो हानाय जायाखै। गोजौनि नैबाव थिखिनियाव गाखोनानै माने बेगजाम हरोमोन आरो नै, बेनिफ्राय फुद्दा नैबाव बेगजाम हरोमोन आरो बिराद इमान गोजौ। र' आं दा गाहायाव थानानै देखायगोन सोर इसोरा सोरजिना हरखो नालाय एफा मोजां बिफां। नै आयौ जिरायनो उन्दुनो आं बेबादि बिफां नुफेराखैमोन आरोना लोगोफोर, माने बेबादि जोंनि न' खाथियावनो। जोंनाथ' माने न'आ बैयावनो नालाय लोगोफोर, बिराद मोजां बिफां। नै बाव आं गोदो उन्दैयावनो जिरायनानै मेथाइ खनलाबायोमोन आरो बावनो गोबां भिडिअ खालामबोबाय आङो माने उन्दै समाव। बुरगा बिफां आरोना बे, बरिया बेनिफ्राय थानानै बेगजाम हरोमोन आरो गोजौआव। नै बेनिफ्राय दा बावसो लोगोफोर मबाइल लानानै जागोन ना जाया आंबो मिथिया आरोना। आंना माने गोसोआ थानो हाया, गाहायाव होहरदों नै सोर होनसैबो नामाब्रा, होनसै लोगोफोर। नै लोगोफोर मबाइल लानानै बेगजाम हरबाय आरोना आं लोगोफोर। वाव गिनायखौबो ना, माने गोसोआ आंना थानो हाया आरोना। नै बै गोजौआ लोगोफोर, बेनिफ्रायनो नैबाव फिनद्राय बेगजाम हरोमोन आं। माने आं गियामोन, आथिं आखाइफ्रानो दुलुलाजोबखायोमोन एकदमबारे। उन्दैयाव बैयाव थानोसै फिउ बारहरसैमोन आरोना नैबाव लोगोफोर। फाग्ला बिफाङाबो नै बरिया एकदमबारे बे बिफांखौ दानफायबाथाय आंहा बिराद दुखु लस मोनखागोन आरोना गावखौनो गाव। माने गाहायसो नंगोन आरोना। नै बेनिफ्राय मबाइल लानानै बेगजाम होदों आं। मबाइला बायबाथाय सेस, माने इउटुब चेनेल बायदिसिना लस जाजोबगोन आरोना। मबाइल बायनो हायाना आंनाव गंसेनो। बै गोजौआ लोगोफोर बैयो, बेनिफ्राय माने बेगजामखौ आं बाव हरगौमोन आरो, ओमफ्राय दा माने मबाइलखौ बायजानो गिदों आङो। माने मबाइल लानानै एसे खस्थ' जायोना। र' सासे केमेरा हमग्राबा होसिनगौमोन आं। बेनिफ्राय हरदोंमोन आं दाखालिबो। बिफाङा बिराद मोजां। बे बिफांखौ आं माने जिबनाव बेबायदि आं बिफां नुफेराखैमोन। माने बे बिफाङा आंनि थाखाय बिराद उन्दै समनिफ्रायनो बेफोरबायदि बिराद मोजां। आं भिडिअ खालामनो बा बेफोरबायदि जिरायनो साया सायख्लुम बेफोरबायदि गोबां माने एक्टिं बायदि फोरोंबोदों आरोना बे बिफाङा आंनोहाय उन्दै समनिफ्रायनो। बेनिखायनो आं बे बिफांखौ बिराद गोजोननाय मोनो, माने जाहाथे बे बिफाङा मोजां मोजां थैनानै थांबाबो आलो गोजोनै बिफां महरै गुगा महरै सोमजिहैयो होननानै आं इसोरनिसिम आर'ज गाबो। आरो आं बेबायदि बिफांखौ जिबनावबो मोनफिननो आं माने मोनखानाय नङा। बेनो बिराद मोजां मोनो आरोना आं बे बिफांखौ उन्दै समनिफ्रायनो। माने बिदिनो बिफांफ्राव थानानै सिख्लाफोरखौ एदावहरनाय माबाहरनाय बेफोरखौ माने गोसोखाङोब्ला एसे गोसोआनो उन्दै जासिनबा हामगौ होननाय बेफोरबायदि सानो आरोना आं गोसोआनो। ओमफ्राय बेखौ दानफायबाथ' आं बिराद दुखु मोनखागोन, माने गोसोआ बिराद गाबखांखागोन आरोना। माने उन्दै समनि बेफोरबायदि गेलेबोनाय माबाफोरखौहाय गोसोखांगोन आरो। माने बे बिफां जाहाथे आं थैना उजिबा बे बिफांखौ मोनहैफिनो होननानै आं इसोरनिसिम आर'ज गाबो आरोना। आं थैना थाङोब्ला बे बिफांखौ मोनहैफिनथों होननानै आं इसोरनिसिम आर'ज गाबो लोगोफोर। बेबायदि बिफां आं नुफेराखैमोन, माने बिराद मोजां भिडिअ प्रेंक कल खालामनो, माने रिल नंथायगौ बायदि। नोंथांमोना बिराद दुखु मोनदों, माने प्रेंक कलआ नंगौ बायदि, खिन्थु आंना गोसोनाय गैया। माने नंगौ बायदि जाथारदों। दा बे माने नंगौ बायदि जाथों फाला आं गाबलायलायदों ना। माने सिख्लाया दा हाबा जाबाय खोमा, गोसोनाय दंखायोमोन जाहैदों। माने आंबो फेसबुकाव मोनलाबायनानैसो प्रेंक कल खालामनाय नालाय, साननै सानथामल' जादोंमोन। बेखौनो मानसिफ्रा गोबाङानो गोसोनाय मानाय होननानै स्कुल मानि गामि मानि सोंथावजोबदों आरोना, मानि मोजां मोननायजों। दाबो बुङो आंखौ, माने आं खानाय सिनजायाखैना। हाब मासोला मोजां मोननायजों गारजानो दाबो खानायखौ सिनजायालै होनना, बिनि थाखायनो दाबो आंखौ बुङो आरो आं दि मानि थाखाय खानाय गोलाव लादों बेखौ रावबो मिथिया। माने ब्रेकआप जादों, मोजां मोननायजों गारजादों होननाय बेफोरबायदिसो सन्देह दं आरो। दा बेफोरबायदि आङो प्रेंक कलादि जे आं बिराद गोसोमोन, माने मबाइल गैया आंना, मबाइल गैला। बेनिखायनो आं प्रेंक कल खालामनो हाला लोगोफोर, बिराद गोसो दंमोन। मालाबा समाव खालामफिननाय जागोन प्रेंक कलआ, माने बुंनो हाया आं, माने मबाइल गैथ'लालाय। आंबो माने गावखौनो बिराद मिनिनो ओंखारदों, माने
फ्रेंक कल खालामनायाव माने आंबो गाबफ्लायफ्लांबाय जि मोजां मोननायानो गैफेरा गोसोथोनाय बायदि रिल बायदि खालामबाय आं एसे रिल बायदि खालामथायनोलै बेसेबां आंनाव गुइनथि सक्ति दं बेखौ होननानै आङो बेसेबां गाबनो हायो आं माने गाबबावनो सानदोंमोन माने मानसिफोरखौ एसे खोनाजानो गिनानै आङो एसे लाजिदबनाय बायदिबो खालामदों बेनिखायनो रिल बायदिबो जादों आरो गोबां लोगोफ्राबो नोंथांमोनाबो बुंदों नुनानै दुखु मोनदों गाबहरलायदों कमेन्टआव आं मिनि ना मानो नंलायलायदों आंबो गोसोआव गाबनो ओंखारलायदों फाग्ला बेबायदि सिख्लाया नुनानै ओरैबायदि गोसोआव सानदों खोमा हाब आंजों साननैसोल' जादों जेनेबा रायलायलायनायानो गोसोथोलायनायानो मारै बेफोरबायदि बुंनो हाखो आयु आंखौ माने बे सिख्लाया बिराद आसरित मोनदों जानो हागौ आंनिसिम नुआ आरोना बे सिख्लाया ओरैबायदि आसरित मोनदों मानो होनना बुङोबा साननैसोनि गेजेराव बेफोरबायदि गाबथायलायनाय फाग्ला बे सिख्लाया सानदोंमोन जेनेबा आंखौ बिराद थार गोसोजों जिउजों मोजां मोनदों बेफोरबायदि सानदों खोमा आंनि सिख्लाया आरोना खिन्थु सिख्लाना मोजां मोननाया माने बोसोरबा जाखाबायमोन जाहैदों मोजां मोननाया आंबो उनाव लोगोफोरनि उनावसो मिथिदों बारा गोजान नङा सिख्लायाबो बिसमुरि एरियानि आरोना आं फोरमायखायो डाइरेक्टनो सिख्लाया माने ओरैबायदि सानखादों आङो माने बिराद दुखु फाग्ला रियल लाइफआव बेफोरबायदि जाफेराखैमोन आं फाग्ला बेबायदि फ्रेंक कलजोंनो बेबायदि रियल लाइफ बायदि जायोबा होमबा मा फाग्ला जागोन जाखो आयौ बेबायदि जाफेराखैमोन आंनाव माने ओंखारनो हायि बायदि जायो आरो एकदम फ्रेंक कल खालामगौमोन आङो माने मबाइल गैलाना आंना बिराद दुखु जारला जायो बेनिखायनो ओमफ्राय र' आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु खोन्थानो नागिरदों माने उन्दै समाव ना बाथा होग्रा खब होना सारग्रा बिराद मागुर सिंगि बिलाव बाजाग्रा बे जायगाखौ खोन्थानो नागिरदों आरो दा नायदो दैया नैबेनोमोन आरोना माने उन्दै समाव बाथा होग्रा ना खब होग्रा बाथा होग्रा ना लफायग्रा बावनोमोन माने गोदो उन्दैयावमोन आरो माने जेब्ला आं क्लास 2, 3, 4मोन बे समाव बिराद ना बाथा होग्रा उन्दैयाव ना नागिरग्रा माने बेथ' आं फारखारबो गेलेनो रोङामोन जेबो बालु बालाबो रोङामोन एसे एनै रोङोमोन आरो माने बेनोमोन आरोना दैया खुसा मागुरबो मोनोमोन दा फबजोब्बाय नै ओरै टेनजार गुवारमोन आरोना बे गोथौथारमोन सिंगि मागुर आरो बेलावाथ' बुंनो हाया फाग्ला ओरैनो गुवारमोन आरोना बियो हाब्रुन दला होनना बुङो लोगोफोर बेखौहाय माने दाबो खुसा बायसिना मोनो आरो माइ गायजासिगोनानो नै लोगोफोर बिराद गोथौमोन माने फबलांजोब्बाय आरो बुस्थुआ माइ गायजासेयानो माने मागुर खुसा मोनोमोन आरो ना बावनोहाय उन्दै समाव मा जादों मा जायाखैलै लोगोफोर माने ना नागिरनाय माने नोंथांमोना आंखौ बिदि मोनफेराखै सोंदोंमोन उन्दै समाव आं बांसिन खस्थ' मोनबोदों दा बेफोरबायदि फारखौ गेलेनायनिफ्राय आरो ना खब होनाय बाव ना बाथा होनाय बिराद बेलाव बायसिना आदैफ्रानो एकदमबारे थिफुलाजोबोमोन ना बाथा होनाय माने लोगोफोरजों नागिरोमोन आरो हारसिंबाबो ना बाथा होलाबायोमोन आं मागुर सिंगिया ओरैबायदि आजां गाजां मोनोमोन बेलावानो आजां गाजां बुंनो हाया आरोना गोसोखाङोबा गोसोआनो बोरैबा मोनोना उन्दै समनि नागिरनायफोरखौ आरो बिराद बेफोरबायदि दैयानो बेनोमोन हाब्रुन दला होनो आरो लोगोफोर माने दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन माने ओरैनो मोनसे जायगायाव थांनांगौ दं आंहा बेनिखायनो दिनै हथात खरि देखायनोसैलां उन्दै समनि ना बाथा होग्राखौ होननानै नोंथांमोन सिगाङाव फैबाय आरो बेनोमोन लोगोफोर